खुलुमबाय तावके बुक्स नो तिनी आंनरनि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तावके बुक्स तिनी हाय नरन थानी हाइजापिका कक साननि बागै तावके बुक्स नरक साइमानना जे अक्लिफ्रु नरक नुखाना अष्टबल तिनी बारथागतरनि बॉलीवुडनि सिंगार कटर श्रेया घोषाल फाइमानि कुबुंगा बरक अगरतलाई नाइलाइमानि न आं किसिसा साननि बागै फाइजापिका तावके बुक्स के हामेता वासुदि जेता रियलिटी कुबुइचरि तंमानि आपनो साननि बागै मा फायो तामखाय आंबो बिजिनि बागै मियारगो फाइमालिया बेलायखायनो आंनि बु सामुं गोबां नि बागै नरक बाय नुकजागै कक सापाय मालिया आपनि बागै नाका दि तावके बुक्सं नरक भिडियोनि पुइलानसिम पाइथाक जरा नायदि ते तावके बुक्सं अ भिडियोनो लाइक सब्सक्राइब स्टे बेल आइकन किसा क्लिक करिदि लगिनि बररनो फुरुंनानि सुजुग करिदि तै नरक अनासुके हामजों मुरि तंमानि बाय नरक लगिरि तंमानि बाय सपोर्ट खाय तंमानि बाय आपनि बागै जत तननु फाइफलेया हामजांमा तै चिबाय तै खुलुमुं याफारो तै सेलुट बिरु उलासो अबा हेकेन कुरुंगि तंदि लगिरि तंदि तावके बुक्सं गोबां मांफिलि कासे फेका जे श्रेया घोषालनि प्रोग्रामो सिनि टिप्राजुक रक निनु बिसिरबाग कासाका अबो तामनि सनाय बुनि स्टेट निसै लाइजाक सिनि त्रिपुरा हानिखाय गोबांमा स्टेट दगो अबा हाय प्रोग्राम कट उंगु टंथंमानि प्रोग्राम बुंगु हायपानो नुकजागिया आसक बेसित्रा हिस्ट्री अबा हाय तमुरक नुकजागिया केबा कोबाक लाइजाक केबा बहांसा कालाइजाक केबा मतम सलाइजाक आप बरकनि बिसिंगनो केबा मुसा लाइजाक ओइल लाइजाक सामन्त काहमककनु किन्तु जे कोबाक लायै बुनि बुसांगो कायसा दफा बायते कायसा दफा मिलिया दफा रक बाय कोबागै मतम सलाइजाक रक नुमानि आबो खाय बेलायखेनो सिनि लासिमुं फायो ओ सोशल मीडिया रक कायथा गाय आबो बेलायखेनो तेबो लासिमुं फायो अबा हाय रक नुकजांमानि चाया अबनि बागैनो जे आबो हाय सिस्टेम रक बेलायनो चाया ताक सागाय बाक्सा साजाया फारुंनाय आबो बुनि बसं रक सुंनो सकमर संनानि बागैनो खलायदों नि ड्राग्स फाइमानि तामनि बागै थाक जाया ड्राग्स नि होयते तो आबो हायनि दं ओ ड्राग्स रनो मुथागिया ब्रुं बर्डार तके फाइ दं सरायबारि गेट रक फाइ दं कोमा फातानि फाइ दं मणिपुरनि फाइ दं कोमा हास्टेनि फाइ दं गय तामनि बागै मुथाक जायगा सिन त्रिपुरा हावकाय आबोनो मेन पॉइंट खाई एक नंबर जों बुजिना नांनाय अरन होयतेनो जों देराबो जों आबोनो सिना नांनाय साइमा नांनाय तै लीडर्स रक बाबरो तै किसा राकय सामुं खायकाय तै प्रशासन न बां कोइनाय अबरन किसा नजना रकाय जानाय बेलायखाय आबो दफा तै दफा न आमिया खायलेमानि आबो लेखिन माजराबो कतरकोक आबो चाया आबोनो तै बेलाय नजर रिखाय बेलाय जानाय आं प्रशासन न अबनो न याक जुरखाय कोयु नरक किसा आबो हायरन नजर मन्दि खायदि नारकदि तेबो तंगो आं तिनि ट्रेडिशनल ड्रेस मानि कारण खाय सिगाङाव नरनाव साख्लायका एटलिस्ट वीकली सप्ताह वाइसा सिनी स्टूडेंट ऑफिशियल कक बरक सानाय भाषा बासी रक सिनी टिप्रासा कानमों रंनो तुयुई नरक ऑफिस खायकाय बा क्लास स्कूल सप्ताह वाइसा खलायरिकाय बेलाय हामनाय आबोना आं बार नरनो रिक्वेस्ट काय सावो तावबो आबो अंगियाखो जुजुन जेसक मानसा नरक आबोनो दति फाट खाय खायना खादि आबो एडिसि हापां होयते आं आबो कक पसार मुंतंनाय तेबो कक खाय तंगो कुबंमा देश विदेश नि खबर रक आसु सानान थांलिया बांलादेश सिनी बारथा गतनि जे पार्टी मुनो तुयुई ताबो पाइसिगियाको ताबो कायसा ते कायसा न हायमेन साइ दंगो ते शेख हासिना तोइसा हाय बांलादेश थांगै सरकार चालुनाय बनो आरनि तुइफां तुइदुलनाय प्रेसिडेंट नुंगिनाय प्रधानमंत्री फैनाय अबो हाय कक्रमा फाइ दंगो बेसि बालो गलाक जत काउंट्री नो सपोर्ट खाइ दंगो अबो कायसा पॉइंट बांलादेश नि लगेनि काउंट्री हायके इसिनि टिप्रासानि बिसिङो ताबुकबो आं बार सावो तामनि बागै आसो काय साइसितु तुइ नोक्तो तुइ साइमान्तो तुइ ताबो बेलाय हायमेलामो थाङै दं मेलामो दासिं सामान हाय बेलाय खेलाय जाक हेकनाय जिनिस रक नंगै कायसा बुरै अमर सकसै आरो न आयां निनि बिरसन दमनो लायै खोनामानि पार्टी मुं खबर अमर सकसैया बुरै रमफ्राय पाजना चेरै दलारक अबो बेलाय खेनो जाया ताबो अब तो फांसी ऑर्डर थांनाय हाइन सिसिनि बरक संख्या कम पॉपुलेशन कम नरक काहाम काय साइमानो अब चारसा अब बेलाय चाया साइमान तंगो सामुं हामिया खायकाय माजरा कतर खायनो रिजाबो अंके अब सिनि दफानि बिसिङो हाकाय आरो खाय जे बिचारपति खाय रक सिनि हावा तुइ दुलनाय जे शासन खाय तनाय रक तेबो सुजुग मानो अब हाय माजा सुजुग बिचार खायनानि तेबो सुजुग मान सुगै थाङो अब हायकाय बरक नागाया बंनि खाय तिनि रमदि खानाकाय याकार हरो केन्तु सिनि बरनो खाय कुनु समफान या करिया आबनर बुसाय मानना आउटे बुकसम सिनि बरनो कुनु समफान बरक माप खाया बरनि बरनो खाय नादि तिनि रम हाकाय खनासनि गान फियोग रहनाय बा सापता कायसा आबो हायकेनु बरक फियोग रह तिनि बरक खाय नायनादि नं आबोते 2 बছর 3 বছর পরে फानो कानाय फासिनि ऑर्डर हिनिफान फाइनाय सारा जीवन जेल हिनिफान फाइनाय ओ कासे गैंग रेप मुंनि थांगा ताउटे बुकसम आबनो सं वानसना नंनाय हायके क खाय आबनो नरक टंग ठोक दि ग्रीन फाइ दंगो
Tiring ni bagui ujo tono kha kaham bisi getal phai tongo aboni bagui no tini special khayo no hamjamung tei sibai bui rohoro hamjak laiman bising toi palai man bising toi belai Chaya rogota thanglai di abonu koi bung tongnai hekjanai mani romna su tap pheklai di chawoi nungoi abonu koi bung tongnai tauke bukso video no share khai di hinui nor jot tonon tini khulumoi kaham tong di susto tong di hinui jot tonon tini ni bagoi mothak tani jot tonon khulumbai kha